मैया आं मोनसे प्रेस मिट मोनसे बिबृति होदोंमोन बहाय आंना एसे गोरोन्थि जादों माने बुंब्रेनाय बायदि जादों दा बेखौ आं माने उथायफिननानै लानो नागिरदों दा मैया आं बुंनाया जाबाय गासै जोंनि जिथु बर' आन्दलन बहाय सहिद जानाय बेक्तिया आं माने उनाव जानायबा गासैखौ मिथियामोन टटेल माने 536खौल'सो मिथियो बिएलटिनि एनडिएफबिनि बेफोर लानायनि गासै दा 1276 1276 बेखौ आं मिथियामोन माने मैया दा बे गोरोन्थि जादों बेनिखायनो आं बे बुंब्रनायखौ उथायना लानाय जाबाय लोगोसे मैया आं माने दधिराम ब्रह्म बिथांनि हात दं होनना बुंदोंमोन बे गोदान 100नि लिस्ट बानायनायाव दा बहाय बिथांनि जेबो हात गैया उनाव मिथिनो मोनबाय दा गतिके बहाय जुदि गोरोन्थिफोर जादोंबा नैबे जोंनि सहिद परियाल बिथांमोननि खाथियाव आं निमाहा बिनाय जाबाय आरो लोगोसे मैयानि बे बुंब्रनाय जायखौनोखि सरियाल थारमाने नाम थानायफोरखौ माखासे नंखाय होन्दोंमोन बेथ' माने लिस्टआव थानाया गासैबो नंजोबगौखा गासैबो प्रमान पत्र दंखायो गतिके आं बे नंखाय होननायखौ माने उथायनानै लाफिननाय जाबाय सोरनिबा बुंनाय जादोंमोन नामा सुनजलायनाय माने बिनि खोथा मिथिनाय जादोंमोन माखासे सुलुंनिफ्राय मैया सनापुराव बुंदोंमोन दा बे खोथाया माने नंखाय जाहैबाय नंखाय होनना आं मिथिनो मोनफिनबाय गतिके आं बेखौ माने दिनै क्लियारिफिकेसन होनाय जाबाय आरो थारैनो माबायाव उनाव थैनाय जिथु 536 बेखौल'नो मिथियो आरो बाद बाखिखौ आं मिथिया आंबो माने सहिद परियालनि आंबो सासे मानसि आंहाबो मोननांगौ सासे दंबावो दा गतिके बेखौ नैबे साংबादिकफोरनि गेजेरजोंनो आं हाग्रामा सरकारखौ मोननो थाखाय रांखौ अनसुंथाइखौ मोननो थाखाय आं गुरैयै माने खावलायनाय जाबाय आंनि बुंनांगौआ बेखिनियानो